बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि जे गोख्रों बाथ्रा बिपिएफ राजखान्थि हानजाया गिबि खोन्दोनि जे बिजाथिलाइ बे बिजाथिलाइ फोसावनायखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि फिनजाथाय बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया बर' हारिनि माहारिबादखौ बुजिनानै मोना जायनि थाखायनो बिथांमोना गिबि खोन्दोनि बा गिबि खोलोबनि जे बे समाव बिजाथि बिलाइखौ फोसावबाय होनानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ राजखान्थि हानजाया बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो माहारिबादखौ बिथांमोना बुजिनानै मोना जायनि थाखायनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद जाय बर' हारिनि माहारियारि आफाद आरो मोन 14टा माहारियारि आफादफोरा जे बर' हारिनि मोननै राजखान्थि हानजा इउपिपिएल आरो बिपिएफ खौ खौसेथि खालामनो थाखाय बाथ्रा सावरायबाय थादों एबा बे समाव खौसेथि खालामनो थाखाय जुजिबाय दं आरो बे समावनो हरखाबै जे बिपिएफ राजखान्थि हानजाया बिजाथिलाइखौ फोसावना होनाया मोनसे फोरमान जिहेथु बिपिएफ राजखान्थि हानजाया खौसेथिखौ हास्थाया आरो माहारिबादखौ बुजिया होननानै बाथ्रा बुंथिनो बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा एबा मैया फोसावबाय बेनि गेजेरजों नुनो हायो जे बिथांमोनाव माहारियारि बाद गैया बिथांमोना बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिथांमोना जे थांखि लानाय एबा बर' हारिनि जे मोननै राजखान्थि हानजाखौ खौसेथि खालामनो नागिरनाय बिथांमोननि फिथाइखौ जों नेबाय दङ आरो बिथांमोना मा फिथाइ होगोन मा बाथ्रा बुंगोन खौसेथिनि बेलायाव आरो बिथांमोना जेब्ला फिथाइखौ फोसावगोन अब्लासो जोंनि बिजाथिखौ एबा इउपिपिएल राजखान्थि हानजानि जे बिजाथि बिलाइखौ फोसावनो थाखाय हाइ कमान्डनिफ्राय मोनसे सुलुंनिफ्राय मोनथिनो मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिथांमोना बर' हारिनि माहारिबादखौ बुजिया जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोन 14टा माहारियारि आफादफोरा बे समाव सावरायनाय आयदाखौ एबा बे समाव खौसेथि खालामनो थाखाय नाजाबाय थानाय समावनो बिथांमोना बिजाथि बिलाइखौ फोसावनाय लोगो लोगोनो बिथांमोना बुजिनो हायो जे बिथांमोनखौ जे माहारिबादखौ बिथांमोना बुजिना मोना आरो खौसेथिखौ बिथांमोना हास्थाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा नेगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि खौसेथिनि बाथ्राखौ बुंदों जोङो बिथांमोननि जा माहारियारि बाद बिथांमोननि जा सानस्रि बे सानस्रिखौ जोङो नेनानै दङ बिपिएफआ मैया फोसावबाय बेनि गेजेरजों नुनो हायो जे बिथांमोनाव माहारियारि बाद गैया बिथांमोना बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया गतिके जोङो जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सानस्रिजों खौसेथिनि बान्दोजों माहारियारि बादनि बान्दोजों बर' हारिखौ खौसे खालामनायनि बाथ्राखौ जागायजेनबाय अब्लानिफ्रायनो जोङो नेनानै दङ बिथांमोना मा खालामो जोङो बे नेनायनि फिथाइखौ नायनानैसो जोङो जोंनि टिकेटखौ फोसावगोन होननानै जोङो मोनसे हाइकमान्डनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो नेगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि खौसेथिनि बाथ्राखौ बुंदों जोङो बिथांमोननि जा माहारियारि बाद बिथांमोननि जा सानस्रि बे सानस्रिखौ जोङो नेनानै दङ बिपिएफआ मैया फोसावबाय बेनि गेजेरजों नुनो हायो जे बिथांमोनाव माहारियारि बाद गैया बिथांमोना बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया गतिके जोङो जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सानस्रिजों खौसेथिनि बान्दोजों माहारियारि बादनि बान्दोजों बर' हारिखौ खौसे खालामनायनि बाथ्राखौ जागायजेनबाय अब्लानिफ्रायनो जोङो नेनानै दङ बिथांमोना मा खालामो जोङो बे नेनायनि फिथाइखौ नायनानैसो जोङो जोंनि टिकेटखौ फोसावगोन होननानै जोङो मोनसे हाइकमान्डनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो।